चिरांनि खुंग्रिं ओनसोलाव गोदानै दैमालु बसुमतारिया खुलिबाय पान्जाब नेशनेल बेंकनि Csp. बेंक एकाउन्टजों जेब्लाबो सोमोन्दो लाखिग्रा रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं दैलि बाजाराव बेखेवबाय पान्जाब नेशनेल बेंकनि Csp. बेनिखायनो बे बेंकआव रायजो राजाफोरा गावनि गोसोबादि एकाउन्ट खुलिनाय, रां दोनथुमनाय बख'नाय आरो रां नायनाय खामानिफोरखौ मावनो हासिगोन। दिनै नैबे खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय जे खुंग्रिं दैलि बाजार बेवहाय आङो दिनैहाय नैबे पान्जाब नेशनेल बेंकनिफ्राय जेनाखि NIC कम्पानिया आंनो होदों कास्टमार सार्भिस पइन्ट आङो नैबेखौ दिनै अपेनिं खालामबाय आरो बे अपेनिं खालामनायनि गेजेरजों जे आङो गाबोन 26 जुलाइ बे 26 जुलाइनिफ्राय आङो फुंनि 9 रिंगानिफ्राय लानानै मोनाबिलि 9 रिंगासिम सार्भिस होगोन आरो बे दिनैनि जेनाखि Csp बेनि गेजेरजों गासैबो बे पान्जाब नेशनेल बेंकनि जेनाखि खामानि बेंकआव खामानि जायो जेरै गोदानै एकाउन्ट अपेनिं खालामनाय मानि ट्रेन्जेक्सन जेरै मा होनो मिनि स्टेटमेन्ट खालामनाय लोगोसे बेलेन्स चेक आरो मानि ट्रेन्सफार लोगोसेयैनो आधार लिंक खालामनाय बे खामानिया जागोन आरो माखासे खामानिया गोबां जागोन आरो दा जायफ्रा माने जोंनि ओनसोलाव थानाय बा गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय बिथांमोना जुदि गुबुनाव थाङालासिनो बा गोजानाव थाङालासिनो नैबे आंनि खुंग्रिं दैलि बाजाराव फैनानैबो बेफोरबायदि खामानिखौ मावनानै लानो हागोन। पान्जाब नेशनेल बेंकनि अनगायैबो गुबुन गुबुन बेंकफोर मिनि स्टेटमेन्ट बा उइड्र बायदिसिना खालामदों। ओरैनो गासै ATM-आनो बाहाय एक्सेप्टेड जागोन।